गौतम बिथाङा प्रग्राम खालामबाय 1,20,000 1,30,000 लाङो सुलेखा मेदामा खनसे प्रग्राम खालामबा 80,000 1,10,000 लाङो फैनाया जुदि बहाबा थांबाथाय 1,20,000 1,00,000 लाङो आंबोथ' दा बेयाव 1.5 लाख लांदों आरो खायसे आरो खोन्थियो ओरै खोन्थि जाहैबाय मा होननाय जादों बेयो फैला होननाय जादों रुपल चन्द्र दोनदों नामा बिथांनि मुंनि बेखौ दोननाय जादों जियानो जा दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बे आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन आफादनि मानगोनां बिबानगिरि मानगोनां फोरोंगिरि गुबुन गुबुन आफादाव थानाय मानगोनां बिबानगिरि सार नोंथांमोन लोगोसेनो बे हालामनि गासै रायजो नोंथांमोन मोनफैनानै मोजां मोनदों लोगोसेनो नोंथांमोनजों आंखौ बे हाबाफारियाव नुलायनो खाबु होनायनि थाखाय बे आफादनि गासै दैदेनगिरि बे आफादखौ सामलायनाय आरसिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय लोगोसेनो दिनैनिफ्राय बैसागोआ एबा गोदान बोसोरा बारा गोबाव गैलिया दा बेनिखायनो गोदान बोसोरनि मुङैबो साफ्रोमनोबो आंनि गोसोनि मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय थारैनो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों जाय हाबाफारिखौ आंखौ दिनै बेयाव बेखेवनाय हिसाबै लाबोदों बेवहाय आङो गोबां बिबुंथि होनो सानाखै आं सानदोंमोन दोंसेल' मेथाइ खननानै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवगोन होननानै नाथाय दामग्रा देग्राफोरा सौफैयाखै दा बेखायनो आंनि जा साननानै फैनाय बे जाफुंनाय नंलिया सोरबा जुदि साफा सिख्ला दङब्ला खनसे मोसानानै थांनोसै सोर मोसागोन आंजों सोरबा सासे सिख्ला साफा मोनोबा मोसानानै ब्लक थांसै दा जियानो जा ओइ बासिखादों दा जियानो जा नोंथांमोन दिनै नैबे जथुम्माया जाहैबाय बर' दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्मा दिनै जोनोम जानायनि उनाव बिथांमोना दिनै 21 बोसोर जाहैबाय 21 बोसोर जानायनि उनाव बिथाङा एबा बिथांमोननि आफादा जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां मा मावबोखो जानो हागौ नोंथांमोना दहाय गेवलां मेलनि मिथिंनि गेजेरजों खोनानो मोनबाय मिथिनो मोनबाय जों मिथिगौ जाय न'खराव बिमा बिफा गैया बे न'खराव आलासिनाय जायो दिनै जोंनि गेजेराव हारिमुआबो मोनसे न'खर बे हारिमुआवबो बर'नि हारिमुआवबो बिमा बिफा नांगौ दिनै बे हारिमु आफादा जोंनि हारिमुखौ गावनि बिमा बिफा महरै मावै मावै दिनै 21 बोसोर जाबोबाय बे 21 बोसोराव बिथांमोननि बयनिख्रुइबो देरसिन खामानिखौ जुदि आंनि मेगनाव नोजोर होयोब्ला आं दिनै नुनो मोनो बिजाब महरै दिहुननानै जोंनि मोसानाय जोंनि मुसुरनाय जोंनि दामनाय देनाय बिथांमोना बेखौ बिजाब महरै इउनिभार्सिटि लेभेलाव लाबोनो हानाया जोंनि हारिमुखौ थैनो रोङि एबा गोथां खालामनानै दोनबाय होननानै जों बुंनो हायो बिथांमोननि नाजायामोनब्ला बिथांमोना नाजायामोनब्ला जानांगौ जोंनि हारिमुआ गुलाय गुजाय जागौमोन डिस्ट्रिक्ट लानानै डिस्ट्रिक्ट मोसानायफोरा गुबुन जागौमोन हालाम लानानै हालाम दामनाय देनायफ्रा गुबुन जागौमोन मोसानायफ्रा गुबुन जागौमोन नाथाय बिथांमोना दिनै इउनिभार्सिटि लेभेलाव बिजाब दिहुननानै दिनै जोंनि दामनाय देनाय मोसानाय गासैखौबो इउनिफर्म खालामबाय महरसे खालामबाय दा बेखायनो बिथांमोननि जि नाजानाय बेयो दिनै थैनो रोङि जाबाय दा बेखायनो बयनिख्रुइबो आं साबायखर बावगोन होनोब्ला हारिमु आफादनि बे मोनसे गिदिर खामानिखौ आङो बाख्नायगोन अरायसम बिथांमोनखौ 80,000 90,000 लाङो
गौतम बिथाङा प्रग्राम खालामबाय 1,20,000 1,30,000 लाङो सुलेखा मेदामा मोनसे प्रग्राम खालामबा 80,000 1,10,000 लाङो फैलाया जुदि बहाबा थांबाथाय 1,20,000 1,00,000 लाङो आंबोथ' दा बेयाव 1,50,000 लांगोन ना दा नोंथांमोना बे जायगायाव गुबुननो 1,00,000 1,50,000 90,000 80,000 हरबाय दं बैसागु बोथोर खुंबाय दं नाथाय नोंथांमोननि जायगायाव साबैसे एक्टर साबैसे एक्ट्रेस खालामनो हाखो साबैसे मेथाइ खनग्रा दं नोंथांमोननि जायगायाव सोंनाय रावबो गैया मेथाइ खनग्रा गैया साबैसे एक्टर दङ एक्टरबो गैया दा बेखायनो बे जायगायावबो एक्टरबो खालामनो हागोन मेथाइ खनग्राबो खालामनो हानांगोन डाइरेक्टरबो खालामनो हागोन सासे एक्टरा मोनसे फिल्म गानायाव बेसेबां फैसा लाङो लिंसारमोना मोनसे फिल्म खालामनायाव 3 लाख 3.5 लाख लायो सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो बोसोराव बोसोरसेयाव 2.5 लाख 3 लाखल' मोनो दा अब्ला सासे एक्टरा जुदि मोनसे फिल्म बानायनायाव 3.5 लाख मोनोब्ला मोननै मोनथाम फिल्म बानायबा बेसेबां फैसा मोनगोन प्राइमारिनि मास्टारा बाहाया माथो सासे एक्ट्रेसा मोनसे फिल्म बानायनायाव 4 लाख 3.5 लाख लायो प्राइमारि मास्टारा हाया दा अब्ला सासे एक्ट्रेस बानायनायावलाय माथो लस दं सासे फिल्म लिरनाया फिल्म डाइरेक्टरा मोनसे फिल्म बानायनायाव 2 लाख 7 लाख लायो हाई स्कुलनि मास्टारा बेसेबां मोनो बोसोराव 5 लाख 4 लाखल' मोनो हाइस्टआनो 2 लाख बिदि जुदि जायोब्ला सासे फिल्म लिरग्राया मोननै मोनथाम जुदि फिल्म लिरोब्ला बोसोराव बेसेबां थाखा खामायगोन दा जों फिल्म गायो मोनसे फिल्म गानायाव बेसेबां लायो जोङो मोनसे फिल्म गानायाव 7थासो गाहामल' थाङो जों 7थासो नङाबा 3 नङाबा 3 जों मोनसे फिल्म गानायाव 1.5 लाख 2 लाख लाबोयो दाना होमबा मा लस दं दा बेखायनो जों दिनै हारिमु आयदायावबो जोङो गावनि गथ'फोरखौ लाबोनो हानांगोन नाथाय हारिमुआव लाबोनायनि सिगां गावनि खुदियाखौ MA पास BA पास खालामग्रोनांगोन अब्लासो समाजाव गनायगोन दिनै नोंथांमोना मिथिगौ फैलाया बेसेबां फरायनाय फैलायाबो MA पास जोंनिया हेलेनाया बेसेबां हेलेना एक्ट्रेसा टेक्निकेल लेभेलनि ग्रेजुवेट लिपिकाया बेसेबां फरायदों MA फरायदों गेमसिया बेसेबां फरायदों गेमसियाबो ग्रेजुवेट दा बेखायनो ओरैनो नंबां जाबां एक्ट्रेस जानो होननानै फैयोब्ला गावनि आखल आखुआ जुदि मोजां मोनोब्ला दिनैनि दिनाव बर' हारिया बेखौ गनायनानै लाला दाना नोंथांमोना जोंखौ रायो गोबां मानसिफोरानो रायो एक्टर एक्ट्रेसफोरा सोरजोंबा मोनसे फिल्म गानो थांबाय दुरनाम जाबाय दाना बिसोरनि आखलानो मोजां नंखाया बेफोरबायदि गाज्रिया मास्टारफोरनावबो थायो दाहोना रुवाथिनावबो थायो साख्रियालानावबो थायो गासैबो थायो नाथाय फिल्मनि मानसिफोरखौ हारिमुनि मानसिफोरखौ सिना जानायखाय थाबनो मेगनाव गोलैयो मास्टारफोराबो 2 साबा लाग्रा दं बेयाव मास्टार दं नामा सार दं नामा सारमोन दं नामा प्रफेसारफोराबो 2 साबा लाग्रा दं नाथाय बिसोरखौ रावबो सिनाया गाबोन जुदि मेन्डेला 2 लानांगौबा गाबोन मिथिजोबो बेखायनो जोङो हारिमुनि मानसिखौ सिनेमायाव ओंखारग्रा मानसिफोरखौ गोबां जों सेमिनार खालामो सेमिनार खालामनानै जों बुजायो जोंनि सायाव बर' माहारिया जोंखौ एगारनानै होदों माबा मोनसे जोंनिफ्राय लुबैयो दा बेखायनो सेमिनाराव जों रायलायो दिनै बर' हारिमु आफादफ्राबो रायलायदों जानला मानला मानसिखौ जों बर' हारिमुआव सोनानै लाया बिनि आखल बिनि केरेक्टार बिनि पार्सनेलिटि बिनि बिहेभियार बेफोर मोजां जानांगोन दा बेखायनो आं खावलायगोन दिनै जोंनि जेसेबां आर्टिस्टफोर दङ जेसेबां एक्टर एक्ट्रेसफोर दङ साफ्रोमबो मथा-मथि BA पास MA पास दा बेखायनो जोङो जायखिजाया खामानियावनो दिनै सोलोंथाइनि गोनांथि दंसै दिनै नोंथांमोना मिथिगौ क'क्राझाराव फाइन आर्ट्स कलेज दङ फाइन आर्ट्स कलेज दाना फाइन आर्ट्स कलेजाव जों नुबाय जेसेबां फरायो अदालगुरिनि लखिमपुरनि सनितपुरनि गासैबो बेयाव फरायफैयो नाथाय क'क्राझारनि फरायो चिरांनि फरायहैयो बाक्सानिफ्राबो गोबां खम बांसिन
फरायफैयो अदालगुरिनि सनितपुरनि डिब्रुगड़नि ओरैजाय गोजान गोजाननिसो फरायफैयो बेनिफ्राय क'क्राझारनिया सानैसो एडमिसन लायो खालि स्कलारशिपनि थाखायल' स्कलारशिप मोनजाबाय दाना बेवहाय जोङो फरायहरनो हानांगोन खुदियाफोरखौ गावबा गावनि खुदियाखौ बेवहाय मेथाइ खननायनिबो दं नाथाय हाई सेकेन्डारि पिअ खौ पास खालामनांगोन मोसानायनिबो दङ दामनाय देनायनिबो दङ मुसुखा दामनायनिबो दङ मा रोखोमनि नांगौ जायफोरा हाई सेकेन्डारिखौ पास जाबाय बिथांमोनहा बेवहाय फरायहै फाइन आर्ट्स कलेजाव बेयाव जुदि ग्रेजुवेट जायोब्ला हाई स्कुलाव मास्टार मोनगोन मोसानायनि मास्टार दामनाय देनायनि मास्टार दिनै सरकारा मोनफ्रोमबो हाई स्कुलावनो सासे दामग्रा देग्रानि मास्टार नागिरदों सासे मेथाइ खनग्रा मास्टार नागिरदों दा बेखायनो गावबा गावनि खुदियाखौ सासे मोसाग्रानि मास्टार खालामनांगोन फाइन आर्ट्सआव हाई सेकेन्डारि फरायनाय लोगो लोगो बेयाव फरायबा गोबां स्कलारशिप मोनो ओमफ्राय फरायबाय थानायावनो आर्ट लाखिनानै बिथाङा आर्ट कलेजनि मास्टार दा बेखायनो जोङो गावबा गावनि खुदियाखौ बेवहाय हरनो हानांगोन खालि स्टेजाव मोसानायनिल' बैसागो रंजानायनिल' समफोरखौ जुदि बारहोहरोब्ला जोंनि बर' हारिमुनि जि लानाय थांखि जि मावनो लानाय फरायगोन साफ्रोमबो बर' बिमाफोरखौ फरायनायजों लोगोसे दिनैनि दिनाव एम ए पासआबो जेबो जाला बिए पासआबो जेबो जाला एम ए पास जानांगौबा नोङो नेट स्लेट थानांबाय PhD थानांबाय दिनै नोङो बिए जायोब्ला DLED थानांबाय दिनै नोङो एम ए जायोब्ला बिएड थानांबाय गोबां प्रसेस दा बेखायनो साख्रि मोननाया दिनैनि दिनाव एसेबां गोरलै नङा बेखायनो जोङो हारिमु लाइनजोंबो जों फैनांगोन दिनै सुलेखा बायदेवमोना जुदि 1.5 लाख मोनोब्ला गावनि गथ'खौ आर्टिस्ट खालामनायाव दामग्रा देग्रा खालामनायाव माथो लस दङ दिनै लिंसारमोना जुदि 1.5 लाख 2 लाख 3 लाख मोनोब्ला गावनि खुदियाखौ एक्टर बानायब्ला माथो लस दङ साबैसे साख्रि मोनो दा बेखायनो आं खावलायगोन नैबे हालामनि रायजो नोंथांमोना गावनि गथ'खौ फरायनायजों लोगोसे बेखौबो लांफाबाय थायो हारिमुआवबो थाथों जाय खुदिया मोसानाय दामनाय देनायाव बियो गोसो होयो बे खुदियाया फरायनायावबो गोसो होयो आङो उन्दै समनिफ्रायनो थाखो 4निफ्रायनो आफाया ख्रिस्टि आफादनि दल दामग्रा आफाया आंखौ लांफायोमोन मोसानो मा मोसायोमोन जारा फाग्ला मोसायोमोन आं उन्दैनिफ्रायनो दाना बिदिनो मोसायै दिनै नैबेसिम जेराव माइक दामो मरा कासानो जा श्राद्धआनो जा जेराव हाबा जायो माइक दामबानो आंखौ नुयोमोन बेयाव मास्टारफोरा आंखौ गोबां रायोमोन मा मानसिया एसेबां फांफुंले अयथासार फांफुंले नाथाय फांफुंब्लाबो आं फरायनायाव जोबोद गोसो होयोमोन आं दिनै हरसे गुबुनाव मोसाहैबाय बेनि गेप्सखौ आं दिनै सानावनो सुफुंनांगोन होननानै सानाव गोबां फरायोमोन बबेबा हराव जुदि फरायनाय जाया सानाव फरायो बबेबा सानाव बबेबा थांबा हराव फरायो बेफोरबायदिनो दिनै जों नैबेसिम मोनफैबाय बेखायनो आं खावलायगोन खालि नैबे हारिमुखौ रंजानायल' सानालासिनो जिउनि राहा होननानैबो सानदों दिनै बैसागो फांसन फैबाय दं बेयाव दामग्रा देग्राफोर दङ दामग्रा देग्राफ्रा हरसेयाव बेसेबां लायो हरसेयाव सासेयाव 5,000 लायो ओमफ्राय सुलेखा मेदाम गौतम बिथांमोनजों फैबाथाय 10,000 लायो सासेयावनो दाना बैसागो दानसेया दामनो मोनो दानसेयाव बेसेबां लायो 30 सानजों 10,000 सानजाबा बेसेबां जागोन बेसेबां दामग्रा देग्रायाबो दिनै माइरं गोमाला दिनै बेवहायनो आरो सासे दङ जोंहा बारलाम्फा सार बिथाङा दिनै आसामनिफ्राय बान्था मोननो हाबाय आसाम गौरब बान्था मोनबाय दिनै बिथाङा जुदि फरायाखै होननानै नांगोलावनो जुदि हमबाय थानोब्ला आबाद मावबाय थानायमोनब्ला दिनै बिथाङा भारतनि गोबां जायगायाव गुबुन हादोराव बेरायहैनो मोननाय नङामोन नाम जानो हानाय नङामोन दिनै आसाम गौरब बान्था मोननो हानाय नङामोन दा बेखायनो जोङो साख्रिजोंल' जानो हाया साख्रिजोंल' नाम जाया मानखौ जों खालामनो हायो माबा मोनसे मोजां खामानि मावनानै दा बेखायनो आं खावलायगोन दा नोंथांमोन आं जानला मोनला गोबां बुंफ्लांबाय
आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि मेथाइ खननो सानदोंमोन दामग्रा देग्रायानो गैला दा बेखायनो आङो जिहेतुके मोसायो हिसाबै आं सोरजोंबा सासे एलबामनि मेथाइखौनो मोसानानै दिनैनि नैबे हारिमु मोनाबिलिखौ मोसानायनि सिगाङावनो बेखेवनानै होबाय होननानै फोसावखानाय जाबाय रायजो नोंथांमोन खनसे मोसालांगोन जानो हागौ नोंथांमोना आंनिफ्राय माबा माबि मिनिथाव लुबैदोंबो जानो हागौ नाथाय बेफोर मिनिथाव बुंनाय जानला मोनला बुंनायखाय एकदम गारथारनाय जाहैबाय गारथारबाय मानो गारबाय मिथिगौना रायजो नोंथांमोन जोंनिया आंथ' हाबा जाथ'वाखैसो फैलाय हाबा जाबाय फैलानि फिसाज्लाया फाइन आर्ट्सआव फरायोना फाइन आर्ट्सआव फरायो एबार लास्ट इयार नाथाय दाख्लि न'आव थांनानै दंफैयो दाना फैलाया आंखौ लिंहरबाय ओइ नोंथां फिसाज्लाया न'आव दंफैलाय आंना जाबाय हाय मानो दंब्रा है लोगोफोरा लाजि फोनांबाय थायोलै जाबाय हाब मा लाजि फोनाङोलै बै फैलानि लोगोफ्रा लाजि फोनांबाय थायो जाहैबाय फैलानि फिसाज्लाखौ नुबानो ओरै खोनसे जाहैबाय फै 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 ला ला फैला होननाय जादों फैलानि फिसाज्लायाथ' लाजिसुलाना साला आफानि नामखौलाय मा खालामदों आरो खायसे आरो ओरै खोनसे जाहैबाय मा होननाय जादों इयो फैला होननाय जादों आफानि नामखौलाय मा खोन्थानो लाजिबाय न'आव दंहैयो दा ओमफ्राय आंबो खायदा खालामबाय र' बै खुदियाफोरनि बिफाफोरनि नामखौ सोंनानै लादो नोंबो खोनसे होननानैबो लाजिगोन दाना सोंबाय खोन्थाबाय नामखौ मोनबाय दाना सासेखौ नुबानो ओरै खोनसेग्रा जाबाय बिबो फैलानि फिसाज्लायाबो माने बिनि बिफानि नामा हुलाबारि जाहैदों हुलाबारि हाब फैला सुरालाय आंनि आफानि नामखौलाय बोरै मिथिगोन आरो सासेखौ नुबानो ओरै खोनसेग्रा जाबाय बिनि बिफानि नामा जाहैबाय गेद्दा जाहैबाय गेद्दा आला बेला आफानि नामखौलाय बोरै मिथिगोन होनदो आरो सासेखौ नुबानो मा खोनसे ओरै खोनसे माने बास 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 माने बिफानि नामा सुबास आफानि नामखौलाय बोरै मिथिगोन सुबादालाय होनना दा एदावनो गारबाय दा बेखायनो जुदि आं बोरैबा हाबा जायोब्ला आंनियाबो खुदियाफोरा बोरैबा देरोबा आंखौबोथ' लाजि फोनांगोन दा बेखायनो बेफोरबायदि जानला मानला बुंनायखौ गारबाय दा जियानो जाबाय नोंथांमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों हारिमु आफादा बेसिम आंखौ खाबु होनायनि थाखाय हारिमु आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखेवना होबाय होननानै फोसावनाय जाहैबाय खनसे मोसालांगोन